खुलुमबाय आदामोन बाजैमोन आदैमोन मादैमोन आब'मोन गुमैमोन आमाइमोन आनैमोन फंबायमोन जारौमोन आबौमोन आबैमोन गासिखौबो नोंथांमोनखौ जोंहानि बे गोथार माइ दुब्लिनिफ्राय आंनि चेनेलाव खेबसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। ओमफ्रायहाय दिनैहाय आङो जोंहानि बिहाव बिखुनजोनि न'आव थांनो ओंखारदों आरोना। जोंहा बिहाव बिखुनजोनि न'आव माने गामियावहाय देवल दङ, देवल फुजा मेला दङ, जोंथिं देवल होनना बुङो आरो बेवहायनो एसे थांनो ओंखारदों गानै जोमै। ओमफ्राय मोनाबिलियावहाय हारिमु दिन्थिफुंसालि बा हारिमु बिलिफांबो जागोन आरो खेराइ माबा माबिबो जागोन, मोसानाय नुगोन आरो बैफोर मोसानाय रंजानायफोरखौनो एसे आंजों लोगोसे नायहैदैनि थुरु। बिदिब्ला आरो भिडिअखौ नायना मोजांब्ला एसे लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम दाबाव। बिदिब्ला थुरु आंदों आवगायलांसै चलो। Arwahnya tadi apa?
जोंनिया